Praise the Lord. गिबियावनो बासिर फोरबो जिसु ख्रीष्टनि हामबाय होनदों। बेजों लोगोसे आंनि बे चेनेलखौ नायगिरि साफ्रोमखौबो हामबाय होनदों। बे समाव आङो मोनसे टेस्टिमनि नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। जाय टेस्टिमनियाखि बिथां जनि कुमार ब्रह्म। बिथाङा गोबाव समनिफ्राय सैनांनानै दङमोन। नाथाय बिथाङा इउटुब नायबाय थानायावहाय सानसेखालि कashikotra प्रेसेन्टारनि चेनेलखौ नायफ्लाङो आरो बेखौ नायनायनि गेजेरजों फन नाम्बार मोनो आरो फन नाम्बारखौ लानानै बिथाङा कashikotra प्रेसेन्टारावहाय रायज्लायहरो आरो बिथाङा फैनानै इसोरनाव प्रग्राम सोंनानैहाय इसोरनि प्रग्राम बादि फारसेथिं थानायनि गेजेरजों बिथाङा गावनि बेमारनि सोखाजानायखौ मोननो हायो। अब्ला फै बिथांनि खुगाजों सिखार खालामनाय साखिखौ जों बयबो खोनासंदिनि आरो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला फन नाम्बार होनाय जादों। बे फन नाम्बाराव रायज्लायहरनानै नोंथांमोनाबो जगाजग लानो हागोन। जाय फन नाम्बारानोखि कashikotra प्रेसेन्टाराव थानानै गोबांनि थाखाय प्रार्थना खालामो, आरज मदद खालामो, बिथांमोनजों रायज्लायहरनो हागोन। बेखौ होनाय जाबाय स्क्रिनावहाय, अन्नानै नायलांदो। प्राइज द लर्ड। नोंनि मुङा मामोन? जनि कुमार ब्रह्म। जनि कुमार ब्रह्म। ओमफ्राय जायगाया नोंना मामोन? बावबाय। आंना नोंनि गामिया? चिरां दांथला। दांथलाव? निलिबारि। दांथल निलिबारि? औ। आच्छा। ओमफ्राय नोंनि बेमारा जेनेबा बेसे गोबाव जाखोमोन? आंना नभेम्बराव जादों। थांनाय नभेम्बर? औ, थांनाय नभेम्बर। माबायानो जाहैबाय 7 माससो जाबाय। औ। माबायदि जायोमोन जेनेबा? आङो बिदिनो आवगोलाव सिगाङाव गोदनाया साग्रोदोंमोन आंना टन्सिलाव। औ। ओमफ्राय बिनि एन्टिबायटिक मुलि जादोंमोन। डाक्टारनाव देखायनानै ओमफ्राय बे हामबाय। हामनानै ओमफ्राय उदैया सालाया एकदम सुखा मोनो। ओमफ्राय आङो उदैयाबो सुखा मोनो। ओमफ्राय बे डाक्टारनो देखायहैफिनदोंमोन आङो। ओमफ्राय डाक्टारा होनदों गेस जादों, गेसनि टेब्लेट हरबाय। ओमफ्राय बे मुलिखौ जानानै खेबथाम लायदों आङो बे मुलिखौ। ओमफ्राय बेखौ जानानै मोजां मोनाखैमोन आङो। ओमफ्राय बिदिनो दस्रा डाक्टारनाव देखायबावबाय बङाइगावआव। ओमफ्राय बेहाय देखायना होनबाय सन'ग्राफि खालामनांगोन होनबाय। सन'ग्राफि खालामनायाव नर्मेल मोनजोबदों। जेबो मोनाखै। उदैयावबो जेबो मोनाखै? उदैया जेबो गैया। ओमफ्राय आरो दस्रायाव आं सिटि स्केन खालामबावदों चिराङाव काजलगाव हस्पिटालाव। बे माबायाव JSP आव? औ, JSP आव बेहाय सिटि स्केन खालामनायाव बेहाय नर्मेल मोनजोबदों। बेमारखौनो मोनाखै। ओमफ्राय उनावहाय नों मा डिसाइड खालामखो जेन'बा? आङो बिदिनो अजाफोर हमबावदों? अजा बांगाल अजानाव थांदोंमोन आङो। ओमफ्राय बे होनदों मानसिनि नोजोर नांदों होनदों। ओमफ्राय गावनो थाफिस गानहो हरदों बे बांगाल अजाया। ओमफ्राय बेखौ गाननानै एसे सोलायनाय बायदि मोनदोंमोन। ओमफ्राय उनाव जाफिनदों। मोजां मोनाखै। ओमफ्राय फाइनाल उनावहाय नों मा डिसाइड लाखो? फाइनाल उनावहाय आङो बिदिनो इउटुबाव नायबाय थायोमोन आङो। ओमफ्राय बे आंनि चेनेलखौ? बे चेनेलखौ नङा, आङो दस्रा चेनेल नायोमोन बिदिनो। आच्छा। ओमफ्राय आङो सासे लोगो दंमोन आंनिनो ओरै रानिखाथा फिसायनि खृष्टान लोगो। ओमफ्राय सानसेखालि आं बेनाव फन हरना बुंबाय, आङो नोंसिनि थुक्राझाराव मा मिसन दं नामा? आंनि देहाखौ स्ट्रं मोनाखै होननानै सोंदोंमोन आङो। ओमफ्राय बे होनदों थुक्राझारावथ' मिसन दङ। ओमफ्राय नों बे खुनु फैसा आरि लाया, नों फोथायनायजोंसो खोथा, नों थांनायबानो जाबाय होनबाय बे लोगोआ। ओमफ्राय आंथ' बाहाय थांनाय जायासै। बिदिनो जेबो कन्टेक्ट बारा कन्टेक्ट खालामा नालाय। ओमफ्राय आङो बिदिनो इउटुबाव नायो। ओमफ्राय बिदिनो डिब्रुगड़निखौ नायबाय थायोमोन आङो। डिब्रुगड़नि बे एसामिसआ। ओमफ्राय आं सानोमोन बेहाय थांनो हाबा मोजां जागौ नामा आंनि बेमारा, बिदि सानोमोन आं। ओमफ्राय बिदि नायै बे कashikotraनि इउटुब चेनेलखौ आं मारैबा मोनफ्लांनाय जादों। ओमफ्राय बेहाय बे आदानि नाम्बार दंमोन। बे नाम्बाराव आङो कन्टेक्ट नाम्बार होखानाय नालाय बेहाय कल खालामदोंमोन आङो। सिगाङाव SMS हरग्रोदोंमोन। ओमफ्राय आदाया खननै SMS हरनायाव रिप्लाय हराखै। ओमफ्राय बिदिनो सप्ता खनसेनि उनाव आङो फन खालामथारदों बे आदानो। ओमफ्राय फन खालामनायाव आदाया होनदों आं थांनो हागोन ना आदा होनदोंमोन आं। ओमफ्राय आदाया होनदों फै नों फंबाय। ओमफ्राय बबेनि होनना सोंबाय आं, काजलगाव खाथिनि होनबाय। ओमफ्राय सानसेखालि फैनानै आदाया बुंबाय नों दा बेलासियावनो फैदो होननानै बुंदों। ओमफ्राय थेवबाबो आङो सौफैनो हायाखै। साननै सानथामनि उनावसो आङो बे केयार सेन्टाराव सौफैफिननाय जादों। कashikotraयाव? औ। बेहाय सौफैनानै आङो बिदिनो बे आदामोननि प्रार्थना खालामनायाव आङो 21 दिन फास्टिं मोनदोंमोन। ओमफ्राय बे फास्टिंनि गेजेरावनो आङो
आंनि बेमारखौ लासै लासै सोखाजानायखौ मोननो हादों। नोंनि बेमारा एक्सुवेलि माबायदि जामारोमोन? आंनि बेमारा एकदम खिनायाबो क्लियार जायामोन, ओमफ्राय उदैया एकदम गेस जानाय बायदि मारैबा दुनाय बायदि मोनबाय थायोमोन, क्लियार मोनामोन। ओमफ्राय जानायाबो जानो हायोमोन, ओमफ्राय खिनायानो क्लियार जायामोन। ओमफ्राय नों दा कासिकत्रा प्रेस सेन्टाराव नों जे बेमार जादोंमोन बे बेमाराव माबा मोनसे मुलि थुलि मोन्दोंमोन नामा? जेनेबा नोंनो जानो होनाय बेमारनि थाखाय जा मुलिफोर होदोंना ओरैनो प्रार्थना? होआखै, जेबो होआखै, मुलि थुलि जेबो होआखै, खालि प्रार्थनाल'? प्रार्थनाल' ओमफ्राय उदै बासिनाय ना? औ, उदै बासिनाय। ओमफ्राय कासिकत्रा प्रेस सेन्टाराव थाग्राफ्रा आर'ज खालामबाय? आर'ज खालामना होदों। मोनायावबो? औ, मोनानि ओमफ्राय फुङाव खालामना होदों। थेंक इउसै बेबायदि जोंनि इउटुब चेनेलाव नोंथाङा बेबायदि गावनि इसोरजों सोखाजानायखौ सायख'होनायनि थाखाय।